14 सेप्तेम्बर 2024 एनडिएफबिनि 32थि मुंख्लं सान फालिदों फटबटजरा हालामाव। बर'नि गोसोखांथि जारिमिनारि सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय थिपखाय बेन्दोंआव थानाय सागरफेना गामियाव गासैबो मुंख्लं जानाय एनडिएफबिखौ गोसोखांनानै 36थि मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि 14 सेप्तेम्बर 1988 मायथाइयाव बिबांबुर गोरा एनडिएफबिनि गिबि मुंख्लं जादोंमोन। बे सानखौनो लानानै सागरफेना गामियाव गासै एनडिएफबिनि मुंख्लं जानाय सानखौ फालिदों। सागरफेना गामिनि लखन मुसाहारिनि फिसाज्ला दैथुन मुसाहारिनि मुंख्लं खाम्फायाव। बे हाबाफारियाव मोनसे मेहेरगोनां सावरायमेल हाबाफारिबो लानाय जायो आरो सावरायमेलखौ दैदेनो आफादगिरि महरै बि रोदोमा। बे मेलाव आलासि महरै बाहागो लायो फ्रेजित बसुमतारी क'क्राझार जिल्ला मुंख्लं आफादनि आफादगिरि, असिम कुमार बसुमतारी मिरु आफादनि आफादगिरि आरो गोबां मुंख्लं जानाय नखरनि सोद्रोमाफोराबो बे मुंख्लं सान फालिनायाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे मेलाव आलासि महरै बाहागो लानानै मा फोरमायखो फै जों बयबो मिथिनानै लानि। गोजोननाय बावग्रोबाय आरो नोंथांमोननि मेडियाखौ अनसायग्रा अनसायगिरिफोरनिसिमबो आंनि मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जों बेयाव ज' जानायनि थांखिया जाहैबाय दिनैहाय 14 सेप्तेम्बर एनडिएफबिनि मुंख्लं सान। 1988 मायथाइयाव जोंनि एनडिएफबिनि सासे बिर जोहोलाव बांबुर गोराया दिनैनि सानाव मुंख्लं जादोंमोन। थिग बे सानखौनो लोब्बा लाखिनानै दिनैनि बे 14 सेप्तेम्बरखौ 1989 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम फालिबोदों आरो दिनैबो जों बेखौ लोब्बा लाखिनानैनो बेखौ फालिनाय जाबाय। बेजों लोगोसेनो जों बेयाव दान्दिसे सावरायलायनानै जोंनि जे मुंख्लंफोर, बे मुंख्लंफोरा जे सिमां, जे मिजिं लानानै दावहायाव बारसोमबाय, गाव गावनि बेसेन गोसा थै जिउखौ बावलांबाय जोंनि थाखाय, जोंनि बर' माहारिनि इयुननि थाखाय, जायफोरा दिनैबो जोनोम जायाखै बै इयुन जोलैनि थाखाय जोंनि बर' माहारिखौ गोग्गोमै मुलुगाव गायसनलांनो थाखाय बे सिमांजों बिथांमोनहा गाव गावनि थै जिउखौ बावसोमनानैबो दिनै जोंखौ बे स्टेजाव दोनबाय। बिनिखाय जों दिनै बिथांमोनखौ गोसोखांदों, बिथांमोनखौ सिबिदों दिनैनि सानाव। दा जोंहा जे बर' माहारिनि जे बिथांमोननि मुंख्लंफोरनि जे आद्रा थानाय खामानि हाबाफारि, बैफोर गासैबो हाबाफारिफोरखौ जोङो बिथांमोननि जे थांखिमोन, जे साननाय हनायमोन, जों बेफोरखौ दिनैसिमबो मावफुंजोबनो हायाखै। जोंहा दिनैबो आद्रा दङ। बिनिखाय जोङो फैगौ समाव खुंथायाव थानाय जे जोंनि रिजिनेल हान्जा, बे रिजिनेल हान्जाखौ आं खावलायनो सानगोन। जोंहा गावहानो मोननै रिजिनेल हान्जा दङ पलिटिकेल हिसाबै, मोनसे बिपिएफ आरो मोनसे इउपिपिएल। बे मोननैबो हान्जाखौ इयुन समाव आंनि बेक्तिगत हिसाबै आं खावलायनो लुबैगोन जे मोननैबो हान्जाया ज' जानानै जुदि खुंथायखौ जुदि सामलायोब्ला जोंनि जे मुंख्लंफोरनि बावसोमनाय एबा मुंख्लंफोरनि जे सिमां, बे सिमांफोरखौ जों मावफुंलांनायाव जोंहा गोरलै जागोन होननानै आं सानो। जोङो जोंनि जे मुंख्लंफोरनि जे सिमांमोन, जे मावनांगौ खामानिमोन, बेफोरो जोङो एकर्डआव हयथ' मोनजोबाखै। जोंहा बे हिसाबै जों गोबां आद्राफोर दङ। दायो जोंनि जे एकर्डआव थानाय दफाफोर, बे दफाफोरखौबो दासिमबो आबुङै मावफुंजोबनो हायाखै। जाहोना आंनि बिजिरनायाव जोङो गुबुन जे नेसनेल हान्जाजों लोगो नांनानै जोंहा खुंथाय खुंनायफोरा जोंनि दिनैसिमबो जे एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन आरो जे मुंख्लं नखरफोरनो होनो गोनां जे एक्स ग्रेसिया, बे रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसियाखौबो दिनैसिमबो होफुंजोबनो हायाखै। जेन बेफोरखौ खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरा थाबैनो जेन होयो, बेखौ आं खावलायहरनाय जाबाय। बेयावनो आं दिनैनि बे जोंनि जे एनडिएफबि मुंख्लं सान फालिनाय 36तम 36थि
मुंख्लं सान फालिनायाव नुजाफैफिननो हानाय साफ्रोमबो एनडिएफबि आरो एनडिएफबि मुंख्लं जानाय न'खरनि बिथांमोननिसिम आं गोजोननाय बावग्रोबाय आरो दुखुबो फोरमायनाय थाबाय। बाथ्राया जाहैबाय मा दिनै 36तम मुंख्लं सान फालिनाय। दा बे फालिनाया जोंहा नैबे परबतजरा डिस्ट्रिक्ट हिसाबै सागरफेनायाव जादों आरो बेयाव जोंहा एनडिएफबि फरामनिफ्राय दैदेननाय जादों आरो बेयाव जोंखौ आलासि हिसाबै लेंहरदों। दा बेयाव जों नुजाफैदों। दा बेजों लोगोसे जोङो खावलायगोन जे नैबे मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे जों बेखौनो खावलायगोन गभर्नमेन्टनियाव जे सरकारा जेरैबायदि माने बेमस्थियाव दङमोन, जोंहा मोननो गोनां रादायफोर दङमोन, दा बेखौ मोननो हायैयावसो जोंनि थाखाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा। आरो जाय बिथांमोना 36 बोसोर दावहा नांनानै गाव गावनि जिउफोरखौ आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव बावसोमलांबाय, दा बे बावसोमनायनि बिनिमयखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिमबो सुख'नो हायाखै आरो मावनो होननानैबो बिथांमोना दिनैसिमबो माने मावबोनायखौ जों नुनो मोनाखै। आरो मावदों, मावब्लाबो बिथांमोननि मावनाया दासिमबो साक्सेस जायाखै। दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे बिथांमोननिसिम जों खावलायगोन गुरैयै जे बिथांमोना थाबैनो एनडिएफबिनि जे जेंनाफोर दङ बे जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ आरो जाय बिथांमोनहा मेनलि जेलाव दङमोन, दासिमबो जेलाव बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ, बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि सेस्टाखौ बिथांमोना खालामनांगौ आरो थाबैनो बिथांमोनखौ बख'नांगौ। आरो फारसेथिङै आं बेखौनो खावलायगोन जे मार्टिस फेमिलिनि हिसाबै जाय बिथांमोनहा एक्स ग्रेसियाखौ 5 लाख रांखौ अनसुंथाइखौ मोनाखै, बे 5 लाख अनसुंथाइखौ बिथांमोना थाबैनो होनांगौ आरो लोगोसे बिथांमोना जेरैबायदि बुंदों जे न'खर न'खर साख्रि होगोन, बे साख्रि होनायनि बेबस्थाखौ बिथांमोना थाबैनो लानांगौ। खारन जों बिथांमोनजों खनले लोगो हमनानै रायलायब्लाबो बिथांमोना बे खामानिखौ दासिमबो मावनायखौ जों नुनो मोनाखै। आरो बिथांमोना मावै दिनै 4 बोसोर बारलांबाय, 5 बोसोरावनो हाबनोसै नै, बारा गोबाव गैलिया। दा गतिके बिथांमोना जेखिनि सम दङ बे समाव बिथांमोना गावसोरनि जे मावनो गोनां आद्रा खामानि दं बे खामानिखौ थाबैनो मावफुंनानै होगोन होननानै जों आसा खालामनानै दङ। आरो जुदि बिथांमोना जोंनि खामानिखौ जुदि मावनानै होआब्ला, एनडिएफबिनि जुदि जे जेंनाफोर दङ बेखौ जुदि सुस्रांनानै होआब्ला, जायफ्रानाखि एक्स ग्रेसिया हिसाबै मोननांगौ दं बेखौ जुदि होआब्ला, जोङो दिनैनिफ्राय उफाय गैया, जोङो गुबुन बेबस्थाखौ जों लानो गोनां होननानै जोङो दा सरकारनिसिम जोङो माने घोषणा खालामनाय जायो। आरो सक्तिखौ एनडिएफबि आरो एबसुनि गेजेराव खालामनाय जादोंमोन, नाथाय रन्जन दैमारि सारा मानो दिनैसिम जेलाव थानो गोनां जाखो? दा नोंथाङा थिग बाथ्राखौनो सोंदों, थार बाथ्राखौनो। एनडिएफबि आरो एबसुनि गेजेराव सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन, नाथाय दिनै जोङो थाङै थुङै नुनो मोनबाय जाय बिथाङा सुक्तिकारि, बर'नि जों बिफा होननानैबो बुंनांगोन बिथांखौ, रन्जन दैमारि सार, बिथाङा दिनै सुक्ति खालामखांनायनि उनाव सुक्ति खालामनायनि मुङाव बिथांखौ जेलनिफ्राय लांबाय। बिथांमोना जेलनिफ्राय लांखांनानै बिथांखौ सुक्ति खालामनायाव सहि होखांबाय। दा सुक्ति खालामखांनानै फैनायनि उनाव मा खालामबाय, बिथांखौ फाव फान्दायनाय होननानै जों बुंनांगोन। आरोबाव जोबथेसालियाव जोबनानै दोनफैनायनि मिनिङा मा बुजायो? जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा। खुनु जारिमिनाव जों नुफेराखै जे सुक्ति खालामनानै, सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनाव जे बिथांखौ जेलाव जोबथेसालियाव सोनानै दोननाय खुनु रायजोआवनो जों नुवाखै, खुनु जारिमिनावनो जों फरायनोबो मोनाखै। बे जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा। दा बे जोङो माने रोखायै जों बुंनो हायो जे रन्जन दैमारिखौ लानानै बिथांमोना दा पलिटिक्स खालामगासिनो दं, गेमखौ गेलेगासिनो दं होननानैसो जों बुंनो गोनां जाहैबाय आरोखि, बायध'ता जों बुंनो गोनां जाहैबाय। दा जाय हक, जों बेखौनो खावलायगोन जे बिथांमोननि जे खस्थ' खालामनाय, बे खस्थ' खालामनायनि बिथांमोनासो भग खालामगासिनो दङ। दा जोङो दिनैनि बे मुंख्लं साननि गेजेराव आं बेखौ खावलायगोन बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ जे जायफ्रानाखि रन्जन सारजों जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएफबि, बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो बिथांमोननि जे केस नांनानै थानाय बे केसखौ थाबैनो फोजोबनानै होनांगौ होननानै जोङो खावलायगोन आरो दिनै बे मुंख्लं सान फालिनाय सानावहाय। दा जोंनि नैबे बेलायावहाय बिसोरखौ रेसपन्स होयैया बेनो, बिसोरबो जेरेखम दा लिडार जाबाय, माखासे मानसिया बे लिडार जानाय खामायखौ बिसोरो मावफुङाखिसै। मानो होनबा जों दा खाथि खालायावनो मेला एनडिएफबिफोर दङ, थैनाय न'खरफोरखौथ' गोदोसो होयोमोन आर'नाइ बा रुमाल गांसे होननानै दिनै
14 सेप्तेम्बरखौहाय मानिनाय जायोमोन। दा बे हिसाबै आं बेखौ दुखु प्रकाश खालामदों एनडिपि गोथांफोरखौहाय आरो लिडारफोरखौ बेखौ अराय सम जोंखौ जाखिनि दं हांख्रायहरनांगौमोन हांख्रायनो हायाखै होमबाबो जोब्बाय बिसोरनि थालांनायखौ आं बेखौ दुखु थाबाय। खिन्थु सरकारखौ आं बेखौल'नो खावलायहरनो सानदों दिनै जोङो नैबे मुहुर्तआवहाय फैबाय 4 बोसोरा बारबाय 6 माससोल'सै हमनानै ला जों नुनो मोन्दों। बे 6 मासनि गेजेरावहाय जोंनि नैबे एनडिपि न'खरफोरखौहाय मा रोखोमै नायबावनो हागोन। मानसिफोरनि जेसेखिनि दं होनांगौ आगोलाव लिस्टखौ आङो क'क्राझार हिसाबै मार्टियासनि हिसाबै जोङो डाटाखौ प्रेसिडेन्ट आं आरो रायजो राजा अफिसाव थांनानै दरखास्त' होनानै बरनना लादों। गासै टटेल 9000 जन दं माने 9000 जन दं एनडिपि मार्टियासआ टटेल थैनाया। बिनि बिथोरावहाय एनडिपि टटेल थारा 3300आ टटेल एनडिपि थार। बिनि बिथोरावहाय दाजाबनानै आबसुनि थैनाय मानानै 9000 दं। 9000नि बिथोरावहाय दासिमाव मोनथारनाया दाखालि थांनाय बारावहाय 200 जन होनोमोन। बे 200 जनावहाय 193 जन होदों। आवगायावहाय 40 जन होदों बेल'नो होदों। दा 200 जन दं होननानै बुंदों। जों दाखालिसो थांदोंमोन चिफ सारजों लोगो हमहैदों। बे लोगो हमनायावबो बियो दसे लोगो हमदों जाय हक आंबो दंमोन गासिबो दंजोबोमोन जाखिनि जों लोगोखौ हमदों। खिन्थु बेयो लोगो हमनायावबो बेयो जोंनो 5 मिनिटबो समाय होआखै जाय हक समाय हायाखै बे मावनो। ओंखायनो दा जोङो सानदों बे मावनाय नंला फैगोन टाइमाव आंल' नङा जोंनि कमिटिया बेखौनो सिडिउल लाबाय। फैगोन टाइमाव जोङो धरनाखौ होनो सिद्धान्तखौ लाबाय मार्टियास न'खरा। मानो थाखाय जों धरनाखौ होनांगौ जाना फैयो बेखौ सारमोनाबो गावसोरबो मिथिखाबाय। जोंना डिमान्डआ गासै मोनथामल'नो। मोनसेया जाहैबाय 1 नाम्बाराव एक्रिसिया बालाक गावसोर एमआइसिआव दं हिसाबै। मोनसेया जाहैबाय न'खर न'खर जाखिनि हायो 4th ग्रेड 3rd ग्रेड साख्रिखौ जग्यता गोनां मानसिनो होनाय हिसाबै होनो थाखाय गावसोर होनदोंमोन बेखौ होआखै। मोनसेया जाहैबाय मार्टियासनि मुंख्लं खाम्फाखौ गायसननो जेरावखिया बेखौ बानायाखै। बिनि थाखायनो जोङो फैगोन मासनि गेजेरावनो क'क्राझार डिसि अफिसावबाबो बिटिसि अफिस मोखाङावबाबो धरनाखौ होनाय जागोन होननानै जोङो डिसिसनखौ लानाय जागोन। डेटखौ फिक्स जायाखै। आवगायावबो बे खोथाखौ होनखादोंमोन। आवगायाव जोङो बे मिटिंखौ दिनैसिम जायै जानानै चिराङाव जाबाय बाक्सायाव जाबाय उदालगुरि जाबाय जेरावबो जों मार्टियासखौ खुंबोगासिनो दङ। मार्टियासनि बे मिटिंखौहाय गावसिनि बेलायावहाय दा भटनि लाबालाबावहाय थगायबाय जोंखौ। दा जों बेखौनो बुजियो। ओंखायनो जोङो नैबे सिद्धान्तखौ दा बाध्यता मुलुग जोंनि आइ आफा फंबाय बिदा बिनानाव न'खरफ्रा जेखिनि खस्थ' जारला सोरबा सोरबा बे फैसाखौ मोननोनो आसायै दंमोन माखासे थैगुलायसो लांबाय। दा जाखिनि गोथां दं बेखौ अननानै होबा होदो होआबाथ' होखानाय नंला बादिसोखौनो जों मोनबाय। ओंखायनो बेखौनो रिकुवेस्ट थाबाय होयोबा थाबैनो होदो। बयबो सरकारखौ आसा खालामनाय दङ। बेखौनो आङो प्रमद बर' सारनिफ्राय खावलायबाय आरो खावलायनाय थाबाय। बेखौनो आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। बे मास मोनसेयावनो आदैसो बिसोर थैबाय। बे सिगां आंनिया उनाव बिदि थैबाय। बिनानै आं दाबो दुखु मोनबाय थायो। खिन्थु मा खालायनो कपालाव गैया आंनि फिसाखौ मोखाङाव नुना बेखौनो आं होनबाय थायो। बेगें थरसे मोनबा आंखौ बाना थाजागौमोन। उन्दुनाय समावबा आं उन्दुजागौमोन बेगें थरसे मोनना। आंनि फिसाजोनिफ्राय रावखौबो आं खोनानो मोनाखै। मा खालामनो आंनि कपालाव गैया। इसेबां खस्थ' खालायबाय आंनि फिसाला आंनि कपालाव गैया।